आं जायखिजाया एमसिलि सारनिफ्राय मोनदों मोननायालाय 12,000खौ नाथाय आंहा एसे फिसा दखानबो दङ आरो फारसेथिं फिसाज्लायाबो आखाइ गैया नालाय बेखौ मोननायखाय आं एसे हेफाजाब मोजां मोनदों आरो जायखिजाया बे रांजोंनो आङो जाहाथे माबा मोनसे जौगाहोलांनो हायो आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय आं ओंखायनो आखाइ फारसेथिं फिसाज्लायाबो आखाइ गैया नालाय आरो दखानखौ आङो बेखिनि फैसाजोंनो एसे फेदेरलांगोन होननानै आं आसा खालामो आं दा एमसिलि सारनिफ्राय आं मोनसे खावलायनाय बिराद गोजोननाय मोनदों आं माने साहा दखानावसो आं हाजिरा मावनानै जायोमोन आंनि हौवायाबो लेबार मावो बेलेगाव थायो आंहा फिसाजो सानै दङ आंहा फरायनाय पातिनाय बुहुद माने खस्थ'नि गेजेरजों आं सोलिबोबाय दङ तथापि आं गथ' सानैखौ माने हाजिरा मावनानैनो फरायहोनानै आं थारमाने एबार सासे खासियाराव फरायदो सासेया डिग्रियाव फरायदो इसोरनि थाखायनो आं थारमाने लेबार मावनानै आङो दिनैसिम साहा दखानाव थांनानै गथ'फोरखौ फरायबाय दङ दिनै सारमोननि सायाव थारमाने बेखिनि थाखाखौ अनसुंथाइखौ मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो जाहाथे मोजाङै मोजां खालामलांबाय थाथों सारमोनाबो जोंबो माने साबायखर होबाय थागोन गासिबो जाहाथे बेखिनिखौ मोननानै आं अनसुंथाइखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों जाहाथे आंनि फिसाफोरनि थाखायनो खिथाब फरायनाय जेनेबा लेखा बायनायनि थाखाय बेखिनि सुंथाइखौ आं थारमाने मोननायनि थाखाय आं गोजोननाय मोनदों जाहाथे बेखिनियानो आंनिया खुलुमबाय दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री 5 लिटार पेट्रल फ्री एयार गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन बाजौ रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन